गुवाहाटी नलफारा तुलुंसिगुरि गामिनि गासै 300 बर' सुबुंफोरा न' सिफाय जाना आलाय सिलाय जानांनायाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा जायगायाव थांना खौरां लाहैदों। लोगोसे माखासे रिलिफ मेटेरियेलफोरबो अनसुंथाइ महरै गथायहोयो। फरेस्ट डिपार्टमेन्टआ रां लानानै बे दुथां आखुनि हाबाखौ मावदों। आसाम सरकारा बर' आरो ट्राइबेलफोरनि सायाव माब्लाबाबो इभिक्सन जाया होनना खोथा होदोंमोन। बेयाव मोनसे फाव फान्दायनाय दङ। बे हाखौ माब्लाबाबो गारना थाङा। बे हाया जोंनि। बे हायाव गोदानै न' लुफिनगोन, बुंदों दिपेन बर' बिथाङा। सोरखाराव थानाय मन्त्रि एमएलए जि हानजायानो जाया मानो बिथांमोननि न्याय मोननांगौनि थाखाय थाबैनो थांखि लानांगौ। दुलाराय बर' फरायसा आफादा जि मावगोन हारिनि थाखाय मावगोन। बे रायजो राजानि न्यायनि थाखाय जेब्लासिम बिथांमोनखौ पार्मानेन्टलि सेटेल खालामनो हाया बेनि थाखाय जेखि बिथिङावनो जाया मानो दुलाराय बर' फरायसा आफादा बे जेंनाजों नांनो थाखाय थियारि होननानै फोरमायदों। गुवाहाटी गरसुकनि बे नलपारा बरकुमा बे हाजोआव गोलाव समनिफ्राय थानाय 45 घर बर' सुबुंनि न'खौ दाख्लै 31 जानुवारियाव अन्याय भाबै अयथासार भाबै जोंनि बे ओनसोलाव रायजो जानाय सुबुंफोरखौ फटासिल आमबारिनि जि बिट अफिस दङ फरेस्ट डिपार्टमेन्टनि बिनिफ्राय माखासे दुथांफोरा फैनानै फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिफोरा फैनानै न' बां सिमफायलांदों, धन सम्पति लुटपाट खालामलांदों आरो मोसौखौबो दाननानै गालांदों होननानै जों रिपर्ट मोनबाय। दिनै जों बेयाव खौरां लानो फैदों आरो गामिनि रायजो राजा गासैजोंबो जों सावरायबाय। सावरायनायनि गेजेरजों बिथांमोननिफ्राय आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो लोगोसे बेयाव एफआरसि कमिटि आरो जोंनि आइजो बिमा जायफोर दङ बिथांमोननिफ्राय जोङो खौरां लाबाय बे जाथायनि सायाव। लोगोसेनो जोङो दिनै बिथांमोना सानसेयाव बोथिसेल' ओंखाम जादों बे बाथ्राखौ जों मिथिदों आरो बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बेयाव जथेस्थ' परिमाननि जोङो रिलिफ मेटेरियेल माइरं, दालि, थाव गुबै, उन्दै उन्दै गथ'फोरनो जानो हानाय बिस्कुट आरो आलु आरो गुबुन गुबुन माखासे आइटेमफोरजों बेयाव दिनै होफैदों। गुबै बाथ्राया जाहैबाय जे अन्याय भाबै अयथासार भाबै फरेस्ट डिपार्टमेन्टआ दिनै बेयाव न'खौ सिमफायफैदों। खुनु आगथिया माने इनफरमेसन गैया बा नटिस गैया। बिथांमोनखौ इलिगेलि हा लादों होननानै बुंदों। खिन्थु बे हाया गोलाव समनिफ्रायनो बर' सुबुंफ्रा बेयाव रायजो जानानै दङ आरो मोनसे NGOआ बिथांमोननो बे हाखौ दान होनानै गालांदों। बे हाजोंनो थाफानाय गुबुन गुबुन हारिनि गुबुन गुबुन माने हारिसाफोरनि बेयाव गोबां माने सुबुंफोर दङ। गोदान गोदान न' लुफैनाय दङ, बिथांमोननि न'खौ सिमफायाखै आरो जों दायो मिथिनो मोनबाय जे फरेस्ट डिपार्टमेन्टआ फैसा लानानै बै न'फोरखौ माने सिमफायाखै, नाथाय बर' मानसिफोरनि 45टा घर बर' न'खरखौ सिमफायलांदों। दा बाथ्राया जाहैबाय जे आसामनि गिबि मन्थ्रिया मोनसे जोंनो प्रतिश्रुति होनानै दोनदों आसामनि ट्राइबेलफोरनो बर' माहारिनो जे कुनु कारनाव बर' आरो ट्राइबेलनि सायाव एभिक्सन जाया, बिसोरनि सायाव कुनु अयथासार जाया। कारन बर' आरो ट्राइबेलफोरा बे हानि फिसा, बिनि भुमिपुत्र आरो सन अफ दा सयल जानायखाय आरो बन अधिकार आइन माने 2006 फरेस्ट राइट एक्ट बायदियै जोङो हानि अधिकार मोनोखाय कुनु कारनाव एभिक्सन खालामनाय जाया होननानै बिथाङा बुंनानै दोनदों। नाथाय गुबुन फारसेथिं दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टनि माखासे माने दुथांफोरा फैनानै दिनै बर' न'खरफोरखौ सिमफायलांबाय, बर' न'खरखौ दानफायलांबाय आरो दिनै बे गोजांनाय समाव जोबोद गुसुनि समाव तिरपाल तुम्बु सोंनानै गोजांनायजों मोगा मोगि जानानै सानसेयाव बोथिसे जानानै बिथांमोना थानो गोनां जादों। दा बेखायनो दिनैनि बे गासै जाथायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा गोथौयै दुखु मोनदों। जोङो सरकारखौ सोंखारिदों, फरेस्ट डिपार्टमेन्टखौ जोङो गोथौ आरो गोख्रों रावजों सोंखारिदों जाहाथे बेबायदि जाथाया उनाव जाया आरो जों बुंदों जे कुनु कारनाव बे जायगाखौ गारना थांनो नाङा, बे हायावनो थागोन, बे हायाव जों न' लुफिनगोन आरो बे हाया जोंनि आरो बे 45टा न'खरा कुनु कारनाव बे हाखौ गारना थाङा। बिनि थाखाय जोङो कामरुप डिसि मेट्र'नि गेजेरजों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो जों मेम'रेन्डाम हरगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा गुवाहाटी जिल्ला एबसु जयेन्टलि आरो लोगोसेयैनो फरेस्ट राइट एक्टनि बायदियै बिथांमोननो हानि पट्टा होनाय, लेन्ड अधिकार होनाय बेखौ मावफुंनांगौ
रिलिफ मेटेरियेल बिथांमोननो होनांगौ मेडिकेल फेसिलिटि होनांगौ दै लोंनायनि बेबस्था खालामनानै होनांगौ आरो बिथांमोननि न'खौ गोदानै लुफिननायनि थाखाय सरकारा बेबस्था खालामनांगौ होननानै जोङो चिफ मिनिस्टारनि इन्टारभेनसन जोङो नागिरदों आरो बेयाव माबा नङा माबा मोनसे गोथौ षड़यन्त्र दङ बेयाव मोनसे कनस्पिरेसि दङ होननानै जों सानो दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बेयाव थानाय जे माने दुखुथिया रायजो राजा जों दिनै गसंथादों आरो जों बिथांमोनजों दङ आरो जिखिनि रिलिफ मुवाफोर नांगौ गाननाय जोमनाय गुबुन गुबुन मुवा बिनि थाखाय जों बेबस्था लागोन आरो बेखौ जोङो रायजो राजानिफ्राय दान बरंनि बिनानै जों बिथांमोननो होफैगोन दा बेखायनो आङो खावलायबाय जोंनि जायफोर सरकाराव दङ मन्त्रि एमएलए जि हान्जायानो जाया माने बिथांमोनाबो सरकाराव बे बाथ्राखौ नटिसाव लाबोनांगौ आरो बिथांमोननि जास्टिसनि न्यायनि थाखाय खोथा बुंनांगौ आं बेखौ खावलायबाय दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि थाखाय जि खैदां खैफोद दुखु सात जाल्लायाव जों जेब्लाबो गसंथादों हाबा मावदों हाबा मावलांगोन सोरबाया बुंनाय बायदि खुगायावल' जोङो बाथ्रा बुंनानै सोरबाया साननाय बायदि गावखौनो बाबा देखायनो नागिरनाय बायदि जोङो माने बबेबा मेम'रेन्डाम होनानै जोङो हाबाफारिखौ जोङो फोजोबाखै जोङो प्रेक्टिकेलि गुबै माने रियेलिटिया मा बिनि गुबै जाहोना मा फेक्ट फाइन्डिं खालामदों बिनि सलुसननि थाखाय जों लामा दिहुनदों आरो दिनै बेयाव जों बाहागो लाफैदों आं बेखायनो गासै बर' रायजो राजाखौ दिनैनि बे जेंनानि समाव बे दुखुनि समाव गसंथानो थाखाय खावलायबाय आरो जायफोरा उल्था बेरेखा नंखाय बाथ्रा बुंनानै गावबा गावनि हाबा मावनायखौ मिडियायाव जाहिर खालामनायनि माने मतलबजों दिनै खोथा बाथ्रा बुंबाय थायो आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बेरेखा बाथ्रा बुंबाय थायो बिथांमोनाबो बुजिना लानाया मोजां जे बिथांमोना गावखौनो गोबां मावदों होननानै जेरैबायदि जाहिर खालामनो नागिरो दुलाराय बर' फरायसा आफादा मालाबाबो जों गावखौ जाहिर खालामा मालाबाबो जों गावखौनो ओरै मावदों होननानै जों दिन्थिया जोङो जि मावगोन हारिनि थाखाय मावगोन राइट एक्सनाव राइट कर्सआव जोङो खामानिखौ मावगोन आरो बे रायजो राजानि न्यायनि थाखाय जेब्लासिम बिथांमोनखौ पार्मानेन्टलि जों सेटेल खालामनो हाया सरकारजों जुजिनांगौ धरना होनांगौ सोमावसारनांगौ बाथ्रा बुंनांगौ गासैबो बाथ्राफोरखौ जोङो मावलांनो थाखाय जोङो रेडि आं बेखिनि बाथ्राखौनो दिनै फोरमायबाय गोजोन्थों गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्युटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों जायफोर बिथांमोना बेंकिं रेलवे एसएससि इन्सुरेन्स डिफेन्स आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोरबायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों बरपेटा रोड बिशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्युटखौ खुलिनाय जादों आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्युटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों बे टारगेट कचिं इनस्टिट्युटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं रेलवे एसएससि इन्सुरेन्स डिफेन्स आरो आसाम पुलिस जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्युटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।